गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ मा जागोन बेखौ आङो खोन्थाग्रोखानोसै। माने गोजां बोथोरबा आङो पियास गायो आरोना, मोनफ्रोमबो गोजां बोथोरावनो आङो पियास गायो। थांनाय बोसोरावबो गायदोंमोन, बै बोसोरावबो गायदोंमोन, ओमफ्राय देग्लायबो गायगोन। माने बैफोरखौ नुदोंना, बै कार्टुनफोरखौ, बै गिफ्टनि बै मा होनगोन बेखौ, बैफोरखौ नुदोंना, नैबेफोरनि माबायाव गायो आरोना आङो। बेफोर प्रेजेन्ट मोननायनि बाख्लायावहाय हा आरि होनानै पियास गायो। ओमफ्राय आं माबायदि पियास गायो आं बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांलायनोसै। ओमफ्राय आं उन्दुनायमोन नालाय, उन्दुनानै नै मोखां सुखांबाय, देलायखांबाय, पाउदारबो लाबाय, गुफुरबो नुबाय। ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो फैदो, अब्लालाय आं भिडिअखौ जागायलांसै। जाहा मुथुआ हा जावबाय पियास गायनो थाखाय। बेयावहाय माने गोबोरखि गोनांखा आरो बे हाया हासार गोनांखा, बेनिखायनो बेखौनो जावबाय आरोना। हासार गोनांखाब्ला मोजां जायो नालाय, बेनिखायनो नै बेखौ लांनोसै हाखौ। दे मुथु मोजां जाव। मेंदों? ओरैनायलाय खनसे। मेंनोबो हागौ ना। गोरलै मा लांफायबावगोन नामा? बैयाव सिखायनांगोन दा, बै माबायाव बैयाव सायहो। सामब्राम गायनायाव थाफा। आंबो गायनो, आयं होनलाय आंबो गायनो। आं थाखाबाय थादों लायनो मानसि। आंबो गायनो। आं बायाबो होनदों। दा खालाय आरो नि मुन्दा। सिनि फिसा फिसा मोनब्रैल' 10 थाखा। माहाजोन जाखागोन बिदि फाननो हाबा। माइनाव बुरै होनदो फोजोब। नै आंना पियास गायनाया गायखांबाय, दाना साजायना दोननोसै।
पियासखौ गायखांबाय ओमफ्राय माने बे पियास बिलाइया ओंखारब्ला आरो आङो भिडिअ बानायबावगोन माने बे पियास बिलाइया ओंखारनो थाखाय हप्तानैसो लागोन आरोना हप्तानैसो बिराद मोजाङैनो ओंखारमारो माने बेवहाय दै होबाय थानांगौ फुङावबो होनांगौ मोनायावबो होनांगौ बिराद दै होनांगौ आरोना ओमफ्राय जेसांनो दै होयो एसांनो मोजांसिन आरोना ओमफ्राय आं दायो दै होआसै मानो होनब्ला हाया गिसिखाथार नालाय बिनिखाय आङो दैखौ होथ'आसै दा मोनायाव एसे दै होनोसै ओमफ्राय गाबोननिफ्राय फुङाव मोनायाव बिदि होबाय थानोसै आरोना जेब्ला बे पियास बिलाइया स्र' ओंखारगोन ना अब्ला आङो बिनिबो भिडिअ मोनसे बानायबावगोन आहा आखाया लेथ्रा जाजोब्बाय नै बेयाव साफासो नुबावदो नै माने बिराद लेथ्रा जाबाय आरो इथिंसो बांसिन नै लेथ्राया जाहा मुथुखौ भिडिअ बारा नुथ्रासै ना माने सोरबाफोर न'आव जानो आन्था बेबायदि पियास गायनोब्ला गायजागोन मोजाङानो माने आं बेबायदि गायखाबाय थायो गोजां बोथोराव न'आव जानो आन्था मोजां जायो आरोना ओमफ्राय सोरमोनलाय जोंहानि न'खौ सोरगिदिं नायनो होननाया माने आङो जोंहानि न'खौ गुबुन मोनसे भिडिअआव देखायखांखाबायमोन माने बेबो जोंहानि न'खौ नायनो बिदोंमोन ओमफ्राय आङो देखायखांखाबायमोन मुथु हाय मा खबर मोजां जा मुथुखौ मा नायफा माफा माबा प्रमद सारहां बायदिसो नुलायलायलाङो न' लोगोफोर नुयो आरो माहाय बोरैबा नायबा नुयो बोरैबा नायबा नुवा प्रमद सार बायदिलाय बहा जानो हानो माहाय नुयो बोरैबा नायबा मा थांनो नोङो हाथायाव मालायनो मा आंना भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय लोगोफोर दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै आहा मा होनगोन बाय बाय चार्ज होनबा होदो चार्ज गैला गेमबोला चार्ज होनोसै न' चार्ज होनोसै दा